हेल' राइस नोंथांमोन नै जोंहा दिनै हलि फुजानि प्रिपेयार जादों साजायदों जोंहा मन्दिरखौ साजायदों नोंथांमोनहा नायदो आंजों लोगोसे जों हलि खेलाखौ माबायदि फालिनाय जायो माबोरै फालिनाय जायो नोंथांमोननो गासैबो दिन्थिनाय जागोन नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफालांबानो जाबाय हानायमानिखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजागोन आं नोंथांमोनहा आंजों भिडिअखौ लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय थौदो नैबेनो नै हलिनि साजायनाय बे थानसालि आफा कृष्णनि लावखार गसाइनि गसाइ बांग्रानि थानसालि बेनो नोंथांमोनहा नायदो नै गेटआ ओरैबायदि बरिया साजायदों राइस नोंथांमोन जोंना नैबे दौरि नैबेसोर फुजारिफोर नैबे ओइनो लावखार गसाया नैबेनो ओरैबायदि बरिया साजायदों राइस नोंथांमोनहा नायबानो जाबाय बे जेवारिखौ 108था सावनाय जादों बाव टटेल 108था जेवारि गासा दं नोंथांमोनहा नायफाबानो जाबाय नायदो नै बिदि जायगाखौ बिदि साजायनाय जादों जोंहा दिनै 14 थारिख दिनै आफा कृष्ण गसाइ बांग्रा लावखार गसाइनि फुजा दिन जायखौ जोङो हलि खेला होनना बुंनाय जायो बेनो नै काउन्टडाउननि थाखाय संनाय जादों बेदर बेयाव नोंथांमोना नायदो माने दिनै फुजा जोबखांनानै जोङो जानाय जायो नालाय बेनिखायनो संनाय खावनाय खालामदों नायदो राइस नोंथांमोन संग्रा खावग्राफ्रा नायदो बिसिनो नैबे कफि संदों आब'आ नैबे मादै ना एवदों गासैबो दंजोबो जोंना जानो लोंनाया ना अमा बेदर दाउ लकेल दाउ बयलार बेबायदि दं लकेल ना फाराम ना बेबायदि एभेलेबेल जानाय राइस नोंथांमोन बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै फिसा भिडिअ खालामलायबाय नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफाबानो जाबाय बेनो नायदो नै जों नै आदा देवानजों आंजों फुजारिजों जों सानै